सिलाबालि गामिनि बैसागु रंजानाया दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव सिलाफोथार हालामनि सिलाबालियाव गामिनि रायजो राजाफोरा 3 बोसोराव हाबा हुखायाव मोननाय रां आरो बैसागु मागिनानै मोननाय रांजों न'खर न'खर थाव लिटारनै, संख्रि सेरसे, पियाज सेरनै आरो अमा बेदर सेरनै राननानै जानाय हाबाफारि लादों। लोगोसे गेदेरफोरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गामिखौ अनलायनाय आरो खौसेथि लाखियो होनना गामिनि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायो। बे हाबाफारियाव गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं होननाबो फोरमायनाय जायो। सिलाबिलि गामिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारीनि मोनसे रिपर्ट। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि सिलाबालिगावआव दंफैयो। बे सिलाबालिगावआव दिनै मोनसे हाबाफारिखौ जों नुनो मोनदों। दिनै आरो बिथांमोना बैसागु रंजानाय महरै दिनै जोबथि सान बिथांमोना बैसागु रंजागोन। बे रंजानायनि गेजेरजों बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों। बिथांमोना बायदि बायदि जिथुनाखि हाबाफारिनि बा बिथांमोना माखासे फैसा दोनथुमनाय, बे फैसा दोनथुमनायखौ बोसोरथामजों बिथांमोना दिनै बोसोरथाम जायोब्ला थिग बेबायदिनो दिनैनि बायदि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय बेवहाय बिथांमोना थाव लिटारनै, बिनिफ्राय संख्रि सेरसे, लोगोसेनो पियास सेरनै आरो बिथांमोना अमाबो बुथारनानै बिथांमोना बेदर राननायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय बिथांमोननि सासे दैदेनगिरि दङ, आं बे बिथांनिफ्राय आं मोनथिनो नाजागोन। गिबियावनो सारखौ बड' लाइभ 24नि जानानै आं बरायना लाग्रोबाय। नोंथांमोना बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जायो? बे जाबाय जोंनि अनलायनाय, बोसोरजों समजों लानानै नांलाय खमलायखौ जुदि जों गोजोनैनो आरो आबुङैनो रावनि गोसोआव दुखु दाखा दाथाथोंसै होननानै जोंखौ असे खौसेथि अनलायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावनाय जायो आरोखि। आरो खैगर दङ ओरैनो? बेयाव जोंनिया दा 45 घर दङ बे घरजों। आरो बे जाबाय 3 बोसोर जिथु बिबान लानाय समनिफ्राय बे समाव जोंनि माबा हाबा हुखानि खेन्दा मोननायफोरखौ जों बुथुमना जयै दिनो दिनै बिदिनो जयै खालामनो जोङो 3 बोसोराव जेसेबां इनकाम सर्स जायो बेखिनिखौनो जों बिदिनो हार होयै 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 फेहेरनानै दिनै जोंनि रां एरिया गोबां जाहैबाय। बे गोबां जानायखौ जों दिनै बे गासै गथ' गथाय फिसा फिसौ गासैबो अनलायनायनि गेजेरजों दिनैनि बे ओरैखौ हाबाफारिखौ जों मावफुंलाङो आरोखि। बेल' नङा, 3 बोसोरनि बे न'खरनि।